जोङो इपिपिएल सरकारनि बिसास जोंखौ जोंथ' सात्र घन्टाखौ अनबोनाय जाय मानसिया दिनैसिम अमा गोदानानै दिनैसिम बिसिनि गथ' गथायफ्राबो टेलेन्टेड फिसाफोर जन्म जाना दं सोरबा दख'ना सोंथेनानैबाबो साहा दखान दिनै बुधबार बाजार बा सुनिबार बाजाराव बिसोरो साहा दखाना दं बिसिनि गथ' गथायफ्राबो दिनै फोरोंनो गोनां बिसिनि सिमां सोर बेखौ फोरोंगोन हाग्रामा सरकारा बेखौ फैसा फिसिनानै फोरोंहरनो हागोन नामा खालि गावनि फिसाजो फिसालाखौल' बाहाय दैलि मबाइलाव फोरोंहोगोन नामा दा जोंनो मोनसेल' बिथानाव थांखि बिहरदों फरेस्ट रिपर्टखौ थाबनो होथों बियो सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो NOS नेशनेल अभारसिस स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा नङाबा जोङो अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सिएशननिफ्राय केस होनाय जागोन जोङो गभर्नमेन्ट रेजिस्टार आं जेनेरेल सेक्रेटारि बुंहरदों ससिना दा फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनो बे फुरा गेरेन्टिखा नेरसोन आरो जोंनि बे डिफेन्स बर'खौ गेरेन्टि अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सिएशना जोङो लाखिखादों बेखौ जुदि थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थियाव एसे डिफेन्स बर'आ गेलेयोब्ला डिफेन्स बर'खौ नोंथांमोना फुरा डिटेल्स आरो एसुरेन्स बिजेपि सरकारखौ नोंथांमोना माने आं बुंगोन बिजेपि सरकाराव जाबाय हेमन्त बिश्व शर्माया सियालनि गिटार दामगासिनो हियालर गिटार हि बजायासै इटा हेमन्त बिश्व शर्माया खैटा गिटार আছে এটাতো হাগ্রামা থৈ গেছে হিয়ালর গিটারটো এটা আমাক কোনটো শিকাবলৈ আইছে হি কথিত ভাষা জানে না হি লিখিত ভাষাটো জানে এইটো মই আগত সুধিলম তাক थारमाने फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय बे उदालगुरि दिया डिफेन्स बर'खौ लुबैदों आरो बेनोखा बिनि अनगायै थारमाने गुबुन पार्टी जेरै गैया आङो रिहनखौ नैबे दा बिस्थिबारैनो फेजेनगासिनो नैबे बिस्थिबारैनो माबारमोनलाय बिस्थिबारमोन नामा राइट बिस्थिबारखौ आं फेजेनगासिनो ओरैबायदि पलिसि खालामदों बेयो गाव जुदि MLA देरहाखांबा बाय अफ इलेक्सन गावनि फिसालाखौ गेलेहोनो नागिरदों बे गावनि समस्थियाव बेरेखन्द थारमाने रिहना जुदि देरहायोब्ला MLA आवहाय गाव मन्त्रि जानानै गावनि फिसालाखौ माने देरहायो ओमफ्राय थांखि दा बियो बै बेरेखन्द समस्थिखौ थगायनो नागिरदों आरोखि सेंग्रा सिख्लानि गोसोखौ लाइमोन आफादफोरनि गोसोखौ बिस्राबोथ' सिमां दंमोन ना गैया आरो बिदिब्ला नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भट होनांगौ होनना बुङो रायजो राजाखौ इपिपिएल ट्रेक्टर पार्टियाव अलरेडि प्रमद सात्र घन्टानो जोंहा होनांगौ फैबाय थानाय समावहाय इपिपिएल आव होनांगौ नोंथांमोननि आफादाव बेसेबांसो सोद्रोमा दं जोंना मथा मथि खैजन 6,200 All Village Development Association Government Register उदालगुरि नङा अल आसामनि आन्दार डिस्ट्रिक्ट गासिबो टटेलि इपिपिएलखौ मदद होनो थाखाय दिनै एसुरेन्स सावरायनो थाखाय साबायखर थाबाय दोनथ'बाय दे रायजो राजाफोर